लोगोफोर, नोंथांमोना बाहेरायाव फैनो सानदोंबा, तामिलनाडुआव फैनो सानदोंबा ना, तामिलनाडुआव फैथ'नाङा। आंनि मथेबा दा फैथ'यैआनो मोजां आरो। चेन्नाइ, तामिलनाडुफोराव फैनो सानदोंबा नोंथांमोना फैथ'नाङा। तामिलनाडुआ आरो दा बहुद हाल्ला जागासिनो। नोंथांमोनाथ' नुगासिनो खोमा निउसफोराव, नङा होमबा? साइड साइडआव जादों आरोना, ओरैहाय तिरचि, कइम्बाटुरफोरखि जादों। दा चेन्नाइआव गैथ'आ आरो। तामिलनाडु, दा तामिलनाडु चेन्नाइआव गैथ'आ, माने चेन्नाइआवबो बहाबा जादों होननाय खोनादों। खिन्थु जायगा लाना जायगा जागासिनो आरो स्रोद स्रोद। माने बिसोर निउसाव होआ आरो, बिसोरनि निउसाव होआखै, हाइलाइट खालामनानै दोनदों। ओमफ्राय मबाइलफोराव साफायखुमानानै हेगारनायफोरासो भाइरेल जादों। माने भाइरेल जाहोआखैमोन बिसोरो, सिरि सिरिया आरो न'। हिन्दी रायलायनायखौथ' ओरैबाबो जाबाबो जायाबाबो ओरैबाबो माबा खालामखायो। हिन्दी रायलायबाथाय बिसोरो दाय जाखायो। दानिफ्रायनो, आगोलनिफ्रायनो हिन्दी रायलायबा दाय जाखायो आरो। खिन्थु दा ओमफ्राय बांद्राय जादों। मानि थाखाय जादों आं बुंनोसै। थारमाने जाहोना जाबाय, बिसोरो गावसोरो खामानि मोनला, हिन्दी रायलायग्रा मानसिफोरा बारा जाबाय होननानै, ओमफ्राय जेनेबा हिन्दी रायलायग्राफोरखौ बिदि बुथारनाय जादों आरोना। खम दामाव मावो होननानै होखारनाय, बुथारनाय। जेनेबा होखारनायल'बाथ' बेलेग खोथामोन। दानखायो, दानखायो, इसिनिया दानखायो। सोरबा फैनो सानदोंबा फैथ'नाङा लोगोफोर। सिरि जाबा देनां फैनो हागोन लागैबा। दा दावराव जागासिनो, दा आरो बारा जिमान दावराव जायो, इसोर बारासो खामो। इसिनिया इदिसो, बारासो खामो इसिनि मानसिफोरा। इसिनि मानसिया रावनिखौबो खोनासङा, बुजिया। इसोरो मानसिनि सिगाङावनो दानखायो, फाग्लासो बिसोरनि देन्जार बिसोरनि मानसिया। ओंखायनो सोरबा फैनो सानदोंबा फैनाङा। जागासिनो एकदम तिरथि साइड जाबायानो थादो। बिहारिफोर फुरा दानथार जागासिनो। बिहारिल' नङा, जायखौ लोगो मोनगोन बेखौनो दानगोन। खिन्थु दा जोंना आसामनियाबो जखा मिलायबा बोरैबा ग्रोब लोगो मोनफ्लांबा बिसोर आसामनियाबो दानजागोन। जायखिजाया बेरायनायानो बहुद साबधानसो जानांदों दा। आंबा मुस्लिमनि थफि गाननासो बेरायनो नागिरगासिनो। नंमारगौ लोगोफोर, बेरायनाया बिराद। आंथ' हर जाबाथाय बेरायखालाबो, लामायावबो थाङाखै आं, ओंखारखायाखैनो आङो, ओंखारखायाखैनो आं लामाफोरखौ। आंहाथ' न'आव थांनो फ्लाइट टिकेट जानानै दंखायो। थेवबो आं दा थांखासिगोन, थांनायाथ' थांखासिगोन आङो। ओंखायनो आं ओंखारखायाखै। आं बेगबो बायनो थांबावाखैसो। दा बेग बायनो थांगोन आङो। कारजों थांनानै कारजों फैफिनगोन। बास, आं मालाय बेरायालै लोगोफोर। आरो फैथ'नाङा लोगोफोर, फैथ'नाङा दा, फैथ'नाङा। बिराद गोब्राब जाना दं दा, फैनाङा। आं होनबाय, फैथ'नाङा दा। सिरि जाबा फैलागोबा। दा मोजां नङा, हालोदा मोजां नङा, फाय फैथ'नाङा। आंबो बिराद गिगासिनो, माला मोनहैगोनसो जादों आं न'आव दा। लोगोफोर, आं बिदिनो बुंनानै दिनै दोनथ'बाय दे लोगोफोर। फैथ'नाङा दै लोगोफोर। चेन्नाइयाव फैनो सानदोंबा, तामिलनाडुआव फैनो सानदोंबा फैथ'नाङा। बुहुद दानथारबाय सिरि सिरिनो। ओरैबाबो दानथारखायो दानथारनायालाय, सासे सानैखौथ' माबाखौ पात्ताखौनो लाया। खिन्थु दा दानबाबो निउस ससियेल मिडियाफ्राव माने इसोरनि निउसाव होआ। नोंसिनिया नङा होनखायो, फाग्लासो। आरो पुलिसफोरा जोंखौ सापर्ट खालामा, बिसोरनि लकेल मानसिखौ सापर्ट खालामो, जोंखौसो उल्था हमो। ओंखायनो गिनांगौ। इनि पुलिसा लकेलखौसो सापर्ट खालामो, बेलेगखौ सापर्ट खालामा। जोंनि बायदि नङा भाइ, अननाय गैया इनि मानसिफोरा। दा लोगोफोर, फैथ'नाङा। आं बेखिनि बुंनानै दिनै दोनथ'बाय।